खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ जनालि बर' रादाबाव बरायग्रोबाय। नोंथांमोननि थाखाय आं मोनाबिलिनि मोननैसो खौरां लानानै फैदों। मिजिंथियो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे नायलांगोन। अरुणाचलाव गुलि गावग्लुंनाय जाथायाव गासै 13 जन आदिबासि लाइमोनफोरा जोखोम जादों। 13 जननि गेजेराव सासे लाइमोननि जिउ जोबनाय खौरांखौ मोन्नाय जादों आरो माखासे जोखोम जानाय सुबुंफोराबो जिउजों जुजिनानै हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दं होनना मिथिना मोन्दों। जाय जाथायनि थाखाय अरुणाचलाव दुंहाव थासारि सोमजिदों। खामति आरो आदिबासिनि गेजेराव जानो मोन्दों। बे गुलि गावनाय जाथाया 13 जन आदिबासिनि सायाव गुलि गावदों आरो सिखाजों दानख्लाबदों आरो खायसेखौ लावथिजों बुनानै जोखोम खालामदों खामति सुबुंफोरा। जायनि थाखाय अरुणाचलाव आदिबासि मानसिफोरा लोब लोब हाजार हाजार ओंखारनानै लामायाव टायार सावदों आरो आखायाव लावथि सिखा बायदि बायदि लानानै थासारिखौ दुंहाव खालामदों। बे दुंहाव थासारिखौ दबथायनो थाखाय तिनिसुकिया पुलिस बिफाना जाथायसालियाव नुजाथिहैदों, नाथाय थासारिखौ दबथायनो हायाखै। मोनथिनो मोननाय बायदिब्ला अरुणाचलाव पिकनिक जानो थांनाय आदिबासिनि गारिया खामति हारिनि बेलाथि गारिजों सौग्रावलायदोंमोन। बे सौग्रावलायनाय फिसा जाथायाव रावनिबो जेबो खहा जायाखैमोन, नाथाय बे फिसा जाथायखौ लानानैनो खामति सुबुंफोरा आदिबासि लाइमोनफोरनि सायाव गुलि गावो आरो सासेखौ खर'आव सिखाजों दानख्लाबदों आरो खायसे सुबुंफोरखौ लावथि आरो क्रिकेट बेटफोरजों बुदों। बे गुलि गावनाय जाथायाव आदिबासि सुबुंफोरा गासै 13 जन सुबुङा गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों। बे जोखोम जानाय गासै 13 जन सुबुंफोरखौ तिनिसुकियानि देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जायो। नाथाय गोब्राब जोखोम जानाय सासे लाइमोनखौ थैबाय होनना मोनथिना मोन्दों। जोखोम जानाय 13 जन सुबुंफोरनि मुङा फारियै बिरुद लहार, प्रताप लहार, जितेन बयस्तम, मुनु बरायक, पचुं राय, राज कारमाली, राजीव कारमाली, सन्जीव कारमाली, प्रीतिम लाल मुंडा, विक्रम राय, तपन गुवाल्ला, बिकिल ताती, बादल ताती। बिथांमोनखौ जोखोम खालामनाय खौरांखौ मोननानै आदिबासिफोरा हिन्जाव हौवा ज' ओंखारनानै खामति सुबुंफोरनि हेंथायै खुद्रिखांदों आरो थासारिखौ दुंहाव खालामदों। खामति हारिनि सुबुंफोरा आदिबासि सुबुंफोरनि गारिखौबो बुख्रुबदों आरो गंनै बाइकखौबो सावना होदों आरो 7.62 mm नि गुलिजों बिथांमोनखौ गावदों। बेलेग बेलेग रोखोमनि सिलाइ गुलिजों सादारन सुबुंफोरखौ गावदों। बिनिखायनो जायखि जाया जायाथों मानो गुलिखौ नायबिजिरनानै बेन खालामनांगौनि दाबि दैखांदों आरो गुलि गावग्लुंग्राफोरखौबो थाबैनो एरेस्ट खालामनांगौनिबो दाबि खालामदों सरकारनिसिम। लोगोसे बायदि बायदि डिमान्ड खालामदों सरकारनिसिम। नोंथांमोना जुदि अरुणाचलाव थांनो सानदोंब्ला 100 बार सानग्रो, मानोना अरुणाचलाव थासारिया जोबोद गाज्रि, जायनि थाखाय थांलाय फैलाय लामाखौ बन्द खालामना होनाय जादों रैखाथि बिफाना। कक्राझार जिल्लानि कसुगावआव जलेश्वरीयाव जानाय एबसुनि 55थि सावराय जखनथाइ हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जोबथा साननि फारिलाइयाव गोजोन थासारिनि थाखाय एबसुआ हानजा सुरदों। बे हानजा सुरनाय हाबाफारियाव 30 नं कक्राझार बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि आरो बिटिआरनि इएम उकिल मुसाहारि बिथांमोनहा बाहागो लायो। बे हानजा सुरनायनि थांखियानो जादों ओनसोलाव गोजोन थासारि लाबोनाय, मानोना आथिखालाव निसा बेसाद एबा फेग्रा मुवा बेसाद बाहायनाया बर' समाजाव बारानिफ्राय बारा जालांबाय। फेग्रा मुवा जेरै ड्राग्स, गान्जा, जौ बायदि बायदिखौ बाहायनायनि थाखाय बर' हारिनि लाइमोनफोरा गाव गावनि जिउखौ फोजोबना लानांनाय आरो बर' नखरा सिलिंखार जालांनायफोरखौ होबथानो थाखाय कक्राझार दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ माखासे दख'राफोरखौ लाफानानै मैया फुंनि समाव हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै जायगानिनो एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा माखासे बाथ्रा बुंथिदों। बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला बर' समाजाव फेग्रा मुवा ड्राग्स बाहायनाया बर' लाइमोनफोरनि थाखाय गोबां खहा खालामबोगासिनो दङ आरो गोबाङानो थैलांनांगासिनोबो दङ। बेफोरबायदिखौ होबथानो थाखाय एबसुआ हाबा मावनायजों लोगोसे डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसनफोर आरो पुलिस एडमिनिस्ट्रेसन बिथांमोनहाबो जुदि हेफाजाब खालामोब्ला बेफोरबायदि गाज्रि हुदायाव थांनायखौ होबथानो हागोन होनना बुंथिदों बिथाङा आरो बुंथिबावदों दि दुलाराय बर' फरायसा आफादा ड्राग्स निसा लानायखौ होबथानो थांखि लानायाव रायजो राजाफोर आरो लाइमोन आफादफोरखौबो बे हाबाफारियाव मदद होनो थाखाय खावलायदों बिथाङा। जुदि ड्राग्स निसा लानाय, गान्जा सोबनाय बायदि बायदिखौ होबथानो थाखाय एबसुआ हाबा मावलांनायाव गासैबो माहारियारि आफादा मदद होयोब्ला थारैनो जाफुंहोनो हागोन होननाबो बुंथिदों बिथाङा।
लोगोसे बुंथिबावदों दि एबसु दुलाराय बर' फरायसा आफादानो बर' हारिनि थाखाय सिनस्रि आफाद, बर'नि थैनाय थांनाय मोजां गाज्रि गासैबो बिथिङावनो बिजिरनानै खामानि मावबोनाय मोनसे आफाद। बिनिखायनो जायफोर एबसुनि सायाव सोंखारिदों बिथांमोना पलिटिकेल इन्ट्रेस्ट थानायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनाय आरो गाज्रि मुं सुनाय, बेफोरबायदि सोंखारिनायजों दुलाराय बर' फरायसा आफादा जेबो खहा जाया होननानैबो बुंथिदों बिथाङा। मानोना गाज्रि बुंग्राया बुंखायो आरो मुं सुग्राया सुखायो। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा माबायदि हाबा मावबोदों बेखौ रायजो राजाफ्रानो मिथिखागौ होननानैबो बुंथिबावो एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा। फिसाज्लायानो बिफाखौ बुथारनाय जाथाया ओनसोल नाङैनो समखिखांहोदों। मराननि कुवां थानानि सिङाव थानाय दुलियाला हवाल गामियाव जानो मोन्दों बे दुखुनांथाव बुथारनाय जाथाया। मागोनि रंजानाय बाजानाय समावनो गावनिनो आंगो फिसाज्लाजों बुथारजानो गोनां जादों सासे सुबुङा। बुथारग्रा फिसाज्लानि मुङा बिदुत गगৈ, 25 बोसोर बैसोनि, आरो फिसाज्लाजों बुथारजानाय बिफानि मुङा जादों परमानन्द गगৈ, 57 बोसोर बैसोनि। फोरमायथिनाय बायदिब्ला बिफा फिसाज्लानि अनगायै बिसोरहा न'खराव रावबो गैया। फिसाज्लाया सामफ्रामबो जौ लोंना फैयोमोन आरो बिफाजों नांज्लायफैयोमोन। मैयानि दिनावबो फिसाज्लाया जौ लोंनानै फैदोंमोन आरो बिफाजों नांज्लायफैदोंमोन। उनाव बिफा फिसाज्ला नांज्लायनाया बारानिफ्राय बारा जालाङो। बेयावनो फिसाज्लाया बिफाखौ बुथारो आरो न' उनथिंजाय हाखर जावना फबना दोनो। उनाव जायगानि सुबुंफोरा सिलायाव थै नांनायखौ नुनानै पुलिसनो खौरां हरो आरो पुलिस बिफाना जाथायसालियाव नुजाथिफैनानै परमानन्दनि गोथै देहाखौ बोखांफैयो आरो दायनिगिरि फिसाज्ला बिदुत गगैखौ थानासिम लाना थाङो। प्लेननि पाइलटखौ सासे दावबायारिया रागा जोंखांनानै बुनायनि भिडिअ'आ दासान्दि ससियेल मिडियायाव गोसारबाय थानायखौ नुनो मोन्दों। दिल्ली एयारपर्टनिफ्राय गवा थांनो गोनां इन्डिग'नि गंसे पेसेन्जार फ्लाइटआ बोथोर गाज्रिनि थाखाय गवासिम थांनो हायाखैमोन। दिल्लीनिफ्राय गवा थांनो थाखाय 13 घन्टा नेनांसिगोन होनना अनुप कुमार मुंनि पाइलटआ एलाउन्स होबाय थानाय समावनो जेकेट गोमो गाननाय सासे सुबुङा रागा जोंखाङो आरो गाव जिरायनाय जायगानिफ्राय सिखारनानै पाइलटखौ खुगायाव सौना होयो। लोगो लोगोनो थासारिया दुंहाव जायो। बे जाथायखौ प्लेननिनो सासे पेसेन्जारा भिडिअ लाबाय थादोंमोन, जाय भिडिअ'आ भारत सरकारनिसिमबो सौहैदोंमोन। पेसेन्जारफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला 4 घन्टा प्लेन सिङाव पेसेन्जारफोरखौ फज'नानै दोनदोंमोन। बेनि उनाव फ्लाइटखौ 13 घन्टा लेट जाबावसिगोन होननानै पाइलटआ एलाउन्स होदोंमोन। नाथाय मानि थाखाय लेट जादों बेखौ मोजाङै फोरमायना होआखैमोन, जायनि थाखाय रागा जोंखांनानै साहेल मुंनि सुबुङा पाइलटखौ खुगायाव सौदोंमोन। बेनि उनाव साहेल बिथाङा अनुप कुमार मुंनि पाइलटखौ बुनायनि दायाव फ्लाइटनिफ्राय बोख्लायजादोंमोन आरो दिल्ली एयारपर्टनि रैखाथि बिफाना बिथांखौ लानानै थांदोंमोन। रागाजों पाइलटखौ बुफ्लांनायनि थाखाय साहेल बिथाङा निमाहाबो बिदोंमोन, नाथाय बिथांखौ निमाहा होनाय जायाखैमोन। बे जाथाया मैया बेलासिनि 1 रिंगायाव जादोंमोन। दाखालि बावैसो नोंथांमोननिसिम आं बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथांनि जौ बथलजों एडिट बानायजानाय खौरांखौ फोसावखांबाय। बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथाङा दुलाराय बाथौ गौथुमनि जानो गोनां थावनियाव रायजो राजाफोरजों जिरायफानानै साहा लोंनायखौनो जौ लोंनायनि सावगारि बानायनानै बिपिएफ दोलोआ फेसबुक पेजआव पस्ट होनायखौ लानानै गोख्रों रावजों सोंखारिदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला बिपिएफ हान्जाया गावसोर जौ लोंग्राखायनो मालायखौबो लोंग्रा सानबाय थायो होनना बुंथिदों आरो बिपिएफ हान्जाया सरखार सालायनाय समाव लाइमोनफोरखौ जुवा गेलेनो, जौ लोंनोसो फोरोंदोंमोन। नाथाय इउपिपिएल हान्जाया सरखार सालायनायनिफ्रायनो जुवा गेलेनाया गोमाबाय आरो बेफोरबादि गाज्रि हुदाखौ फोसाबदों। बेल' नङा, उनावबो उन जोलैखौ सोलोंथाइनि बिथिंखौ नोजोर होना खामानि मावनो थाखाय फोरोंबोदों। बेफोरबादि मोजां हाबा मावबोबाय थानायखौनो मेगन सानानै बिपिएफ हान्जाया नंखायखौनो फोसावनानै रायजो राजाफोरखौ बिपिएफ हान्जायाव लांनो नाजादों, नाथाय साक्सेस जायाखै होनना बुंथिदों गबिन्द बसुमतारी बिथाङा। आरो बिपिएफ हान्जानि बेफोरबादि नंखाय फोसावनायखौ जोंहा खर' सानांगौ गैया होननाबो बुंथिदों बिथाङा। अर सायनानै उखुन्दैजों हां लानो हायैयाव गासै 6 जन सुबुंनि जिउ खहा जानायखौ खौरां मोननाय जादों। मेसें बोथोरनि पुस आरो मागो बे मोननै दानाव गोजांनाया बांसिन जायो। बे मोननै दानाव खुवा खुनाय आरो निहिर सिरिनाया बांसिन जायो। निहिर थर सिरिनायनि जाहोनाव
गुसुआ बांसिन जायो आरो गोजांनायजों थानो हायै जायो। गोजांनायनिफ्राय बारग'नो थाखाय गोबां मानसिफ्रानो अर सायो नङासै? नाथाय अर सायनायावबो साबधान जानाया मोजांसै। नोंथाङाबो नोंथां उन्दुग्रा खथायाव अर लगायनानै उन्दुयोब्ला नागारदो, मानोना अरनिफ्राय ओंखारनाय उखुन्दैयानो नोंथांनि थाखाय खैफोद गोनांबो जानो हागौ। उखुन्दैजों हां लानो हायैयाव गासै दाब दाब जायगायाव 6 जन सुबुंनि जिउ खहा जादों। दिल्लीयाव जानो मोनदों बे दुखुनांथाव जाथाया। दिल्लीनि आलिपुर होननाय जायगायाव गंसे नखरनिनो गासै 7 सुबुङा गोजांनायनिफ्राय बारग'नो थाखाय गावसोरनि उन्दुग्रा खथायाव बनखौ अर लगायनानै अर सायदोंमोन। बिनि उनाव उन्दुनाय समाव दरजा खिरखि गासैखौबो मारिथेजोबना उन्दुदोंमोन। बेयावनो उखुन्दैया बाहेर जानो मोनैलाय खथायाव साग्लोबदोंमोन आरो हां लानो हायि जानानै नखरसेनिनो गासै 7 सुबुङा हरखाबै जिउ खोमानांगौ जादों। बेनि अनगायैबो दिल्लीनिनो इन्द्रपुरी होननाय जायगायावबो फ्लेट नाम्बार C65 न'आव ड्राइभारनि खामानि मावग्रा 2 सुबुङाबो थोर-थोर गोजांनायनिफ्राय बारग'नो थाखाय बायह्रानिफ्राय बन लाबोनानै गावसोर उन्दुग्रा खथायाव लगायनानै उन्दुदोंमोन आरो उन्दुनाय समाव बिथां 2आबो दरजा खिरखिफोरखौ मारिथेजोबदोंमोन, जायनि थाखाय उखुन्दैया रुम गंसे साग्लोबदोंमोन आरो हां लानो हायैयाव 2बो बिसनायावनो थैनानै थादोंमोन। उनाव बिगुमाया सानजौब्लाबो सिखारैलाय दरजा नारदोंमोन, नाथाय दरजायाबो मारिथेनायनि जाहोनाव गेङाखैमोन। उनाव बिगुमाया पुलिसनो खौरां हरो आरो पुलिसा जाथायसालियाव नुजाथिफैनानै दरजा सिफायना सिङाव हाबब्ला 2बो बेलेग बेलेग बिसनायाव उन्दुना थैनानै थानायखौसो बोखांनो हायो। बेनिखायनो उन्दुग्रा खथायाव अर लगायनानै माब्लाबाबो उन्दुनो नाङा होनना बादा होदों पुलिस बिफाना। दिनैनि खौराङा बेखिनियानोमोन। नोंथांमोना आंनि खौरांखौ जोबजासे नायजोबलांनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। आरो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे लाइक, शेयार, कमेन्ट खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।